खुलुमबाय दिनै 1 नभेम्बर 2023 बुधबार फैदो खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसाम सोरखारा मैया ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि थाखाय जोबोर मोजां खौरां फोसावदों। आसाम सोरखारा मैया ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि गासै 2600 सोरखारि साख्रिनि थाखाय मासि फोसावनाय जादों आरो बे साख्रिखौ फैगौ 10 नभेम्बरनिफ्राय 29 दिसेम्बरसिम एप्लाइ खालामनो हागोन अनलाइन होननानै आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावदों। गुबुन गुबुन बोसोरनि बायदिनो देग्लायबो ना हमनाया सोलिगासिनो दङ। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सेरफांगुरि ओनसोलनि रामफलबिल लङा दैसायाव ना हमनाय हाबाफारिया दिनै सोलिदोंमोन। जोंनि हाथियारा जाबाय रायजो राजा। जों बर'फोरखौ खौसे खालामनानै नन भायलेन्सनि गेजेरजों बड'लेण्डनि थाखाय गोख्रों सोमावसारगोन। जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम जिरनानै थाया होननानै बिन्दु ब्रह्म बिथाङा रोखा बुंथिदों। बेखायनो बिथांनि बे बोसोनजोंनो जोङो सोलिलांबाय थागोन आरो जों बर' माहारिखौ खौसे खालामगोन। खौसे खालामनानै जोङो बर'लेण्डनि थाखाय आरो गोदानै मोनसे माने डेम'क्रेटिक भाबै माने नन भायलेन्स हिसाबै मोनसे जों गोख्रों आन्दलन खालामलांगोन। जोंनि हाथियारा रायजो राजाखौ लानानैसो जोङो माबा खालामगोन। बे रायजोआ जिहेतु एबसुनि सोमावसारबाय, जिहेतु एबसु सोमावसारनायाव गोबां रायजो राजाफ्रा लोब लोब बाहागो लानानै दिनै बिटिआर एग्रिमेन्ट खालामबाय। नाथाय दिनै रायजोफोरा फिन ओंखाराबा माबायदि राहा लागोन नोंथांमोना? रायजोफ्राथ' ओंखारगोन, मानो ओंखारा जानो? सोर रायजोनो सोर बर' फिसानो बड'लेण्ड नाङा? बयनोबो नांगौ। देग देग नुखाबोनाय नङाबा जाथिया जोबलांनोसै। आरो नैबे जोंनियाथ' बेथ' खुनु जोंहा राजनितिक हान्जाजों खुनु लोब्बा गैया। रावनिबो राजनितिक हान्जाजों जों लोब्बा गैया। रावबो राजनितिक हान्जाखौ जों जेबो बुंबो थाङा आरो जों बाहाय रावनिबो राजनितिक हान्जानि प्लेटफर्माव जों थाङाबो, जोंखौ नुनायबो नङा इयुनावबो। बे आरोखि आल्टिमेटलि फैफाखायो। जोंनि पावारा जेला रायजो राजाया जोंजों फैगोन होमबानो बे आपना आपनि फैखागोन। जोंथ' राजनितिक हान्जानि थाखाय सिगाङावबोथ' बिएसि जादों। बिएसिआथ' खुनु राजनितिक हान्जा गैयामोन। बिएलटिआ एकर्ड खालामबाय, बेयावथ' खुनु राजनितिक हान्जा गैयामोन। दाख्लैसो बिटिआर एकर्ड खालामबाय, बेयावबोथ' रावबो राजनितिक हान्जायाथ' माबा गैयामोन। उनाव एकर्डनि उनाव दाजोबनायसो बेफोरो दं, गाबोन दं, माने गाबोनबो थानो हागौ, थायाबो जानो हागौ। जोंथ' बर' माहारि हिसाबै जों थांनानै थानांगोन। बर' माहारि हिसाबै जोंहा मोनसे सिनायथि होनांगोन। जोंनि कालसार, जोंनि राव, जोंनि हारिमु, जोंनि हा हु न' बां गासैबो जोंनि गथ' गथायनि भबिष्यतनि थाखायसो जोङो बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बुंलांनाय बोसोनजोंसो जों माने आगान सुरलांगासिनो दं आरो सुरलांबाय थागोन। गुबुनथ' प्रसासना दिनैल' नङा, गोदोनि आन्दलनावबो जोंखौ हाजार हाजार मानसिखौ माने गावथारबोदों। जेरै हेलेना गायदे बिथांमोनहानो फार्स्ट बर' आइजोफ्रा फार्स्ट जिउ गोमादों। सुरत नार्जारि बिथांमोना जिउ गोमालांदों। गोबां जायगायाव 3700 बेसेबांबा जों माने जों मुंख्लं जालांदों। दा बिथांमोननि माने आत्माया नेगासिनो दं दे माला बड'लेण्ड सोरजिगोन, माला बड'लेण्ड जागोन। आरो आं नैबे मोनसे बाथ्राखौ स्पष्ट बुङो, 1988आव जेला जोङो टिपकाइ बासबारियाव कनफारेन्स खुंदोंमोन, बाहाय उपेन्द्रनाथ ब्रह्म, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ अरुणाचल प्रदेशनि स्टुडेन्टस इउनियननि आफादगिरि प्रेसिडेन्ट बिथांखौबो लिंहरदोंमोन। बिथांनि नामा जाहैबाय निना कादु। बिथाङा बुंखालांदों, नोंथांमोना आन्दलन खालामबाय था, नोंथांमोना सानसे बड'लेण्ड मोनगोन। आरो आंखौ दा लिंहरनांला, आं नैबेनो फार्स्ट आरो लास्ट मोनसे समाव आं नोंथांमोनाव आलासि महरै फैगोन। होमबा आंनि रायजोआव, आंनि अरुणाचल प्रदेशआव आं बुंगोन आं बड'लेण्डआव थांनो। बेबायदि बिथाङाबो मोनसे बोसोन होलांदों। आरो बिथाङा बिनि गेजेरजों मोनसे होनदों, 80 थाइनै खिन्थादों। नैबे 80 थाइनै, बे 80 थाइनै बिथाङा खिन्थादों, आं नै बेखौ देखायनो फैगोन बड'लेण्डआव। बेनि मिनिङा जाबाय, जोंनि गोबां मानसिफ्रा बिनि अर्थखौ ओंथिखौ मिथिया। नैबे जाबाय भिक्ट'रि अफ दा वार। दावहायाव देरहाब्लासो नैबे 80 थाइनैखौ देखायनो हायो आरोखि। बे मोनसे बिथाङा फोरोंलांदों, जाहाथे बे 80 थाइनैखौ आं खिन्थाफैनो हायो नोंथांमोननि बे बड'लेण्ड एलेकायाव। बेबायदि होननानै बिथाङाबो मोनसे जोंनि गेजेराव मोनसे बोसोन आरो मोनसे गोख्रोङै बुंलांदों, बड'लेण्ड नङाबा आं बे माने एरियायाव फैफिना होननानै बुंलांदों। आरो दा बिथांनि बिदि बुंनाय आरो जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बोसोन, बेफोरखौ लानानै जों दिनै गोख्रोंनिफ्राय गोख्रों जाबोदों। रायजो राजाया जोंजों जथेस्थ' दङ, सहाय होजोबदों आरो इयुनावबो सहाय मोनगोन आरो जोङो आन्दलनखौ सालायलांबाय थागोन।
जोंबो गोजोनाखै बे बिएसि बिटिसि बिटिआर बेफोरथ' ओरैनो जास्ट माने माबाल' बे गभर्नमेन्टजों मोनथामबो सुक्तियानो जों बे मोनथामबो सुक्तिखौ जोङो सेटिसफेक्सन नङा आरो जों बेखौ डिनाय खालामखायो बे जास्ट ओरैनो जिरायनो आन्थाल' जोङो सेपारेट स्टेट नङागौ मानि आलादा रायजो नङागौ मानि जों गोजोना मानो होनबा आलादा रायजो जोंहा मोननांगौ जोंनो भारतनि संबिधानावनो होखानाय दं ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक जोंनि बर' रावा असमिया रावा जेसेबां अधिकार दं जोंनि रावा बर' रावाबो 8 सिडुलाव हाबबाय 8 सिडुलाव हाबनाय आरो जोंहा मोनसे दङ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक होखानाय दं भारतीय संबिधाननि माबायाव बे हिसाबै जोंहा मोननो गोनां माने अधिकार दङ जोंहा मोनथाय दङ बेखिनि डिमान्डखौ लानानै जोङो बर'लेण्डखौ बिदों जोंहा निजा हारिमु दङ राव दङ माने संस्कृति दङ हा दङ रावखौ भाषाया जोंना भारतनि संबिधानाव 8 सिडुलाव हाबखानाय दं बे खेथ्रआव जों मानो बर'लेण्डखौ मोना जों बेखायनो सरकारखौ बारे बारे बुंदों जे जोंनो सेपारेट स्टेट नङागौ मानि जों गोजोना एक्स भलन्टियार फर्सनिफ्राय दासिम डिमान्डआ माबायदि सोलिबाय दङ दासिम जोङो एक्स भलन्टियार फर्सनि डिमान्डआ जोङो ओरैनो साधारन भाबै माने जोङो जास्ट माने मेम'रेन्डाम होदों डिलिमिटेसननि थाखाय समस्ति माबानायनि थाखाय बेनिफ्राय जों दाख्लै आरो डिसि वाइसआव डिस्ट्रिक्ट वाइसआव डिसिनो जों मेम'रेन्डाम माखासे होबाय बेनिफ्राय जोङो फैगोन माने माबायाव नैबे क'क्राझार जिल्लाया नभेम्बरनि 26-27आव मोनसे कनफारेन्स लादों बे कनफारेन्सनि उनाव जोङो सारा आसामाव संकसनिफ्राय सदियासिम जोङो जोंनि माबाखौ जोङो अर्गेनाइजखौ माने अर्गेनाइजेसननि माबाखौ जोङो मावखांजोबनायनि उनाव जोङो मोनसे दिल्ली दिसपुर मोनसे माने गोख्रोङै माने मास रिलि खालामनानै माने फोसावनायनि बा आन्दलन खालामनाय मोनसे जोङो स्ट्रेटेजि लागासिनो दङ आरोखि आसामनि चिफ मिनिस्टारा बिथाङा बुंबाबोथ' बिथाङा रायजोनि सासे दैदेनगिरि हिसाबै बेखिनि बाथ्राखौ बुंनांगोन बिथाङा भारतनि संबिधानखौ बादा होनो हानाय बा बिथाङा होनाङा होनबानो जे जों बर'लेण्डखौ मोना बिनि खुनु बाथ्रा गैया बे जोंहा देक संबिधानाव लिरखानानै दोननाय दं ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बेयाव जों सारा बेहाय जोंहा माने 8,966ता माने 8,966 माने माबाखौ लानानै जोङो हेक्टर बेखिनि बिगा हाजार हेक्टर बिगाखौ लानानै जोङो बर्ग किल'मिटार माने हेक्टर हाखौ लानानै जोङो डिमान्ड खालामदों बेयाव दङ माने हाजो हाला दैमा दैसा अन्थाइ बाला फरेस्ट गासिखौबो लानानै बेखिनि संकसनिफ्राय सदियासिम आरो बेयाव दङ जोंहा रेभिनिउआ माने 3,079ता 3,079 बेखिनि रेभिनिउ भिलेजखौ लानानै जों टटेल 35 लाख बर'फ्रा माने बेहाय थायो आरो बेखौ लानानै जों गासै बेखौ लानानै जों मोनसे बर'लेण्ड हादोर माने सोरजिनायनि जों थांखि लादों आरो बे जाफुंखागोन उनावबाबो जाफुंगोन जोंबो थैजासिम जों जिराया जों जिथु समायखिरा लाखादों जों बड'लेण्ड सोरजियागौमानि जों जिरायनानै थाया नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि